Jwgwnat. Noni nama? Oh abang noni. Bangdraigan nama? Maaf फिसासिनखौ दोनदो. Oh बे गिदिरखौ संसै. बोथिसे थांबानो जायोना दा फुङाव. नैबे ना गोरानजों जानोसै नै लोगोफोर. नाया खमद्रायबाय नामा? ओइ ना नाथुर आरो जोगोनार लोगोफोरनि ओंख्रिया जाबाय रेडि दायो संसै ना Natur gimana kayaknya? Jar, gimana? Sampai mungkin. Ini orangnya Jabai. Kagra sama dia. Natur जोगोनार ओंख्रिया नै लोगोफोर जोगोनार दायो हायसै आङो वाव याम्मी जानोसै लोगोफोर सामब्रामजों बानलुजों सिफ्लेबावनोसै सामब्राम गुफुरजों सामब्रामजों हानानै लानायखौ एसेनो सिफ्लेनानै लागोनोसै आं माने सामब्राम खाजि जानो लुगैदों बानलु बिराद गोसा बानलुआ बेखायनो आं एसेल' लादों लोगोफोर सामब्राम खाजिजों गोथाव खहाबो सामब्राम खाजिया जाबाय दायो नै ओंख्रिया लोगोफोर बिराद गोथाव जादों नाथुरबो होफादों आं सु बाराबाथाय जानो बायोलै
Banlu. Bye bye.